47थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिथु बोसोरसालिया जथुमा दिनै जिबायदि सोलिनानै दं आरो पानजाय आफादनि खामानिफ्रा बेसेबां आद्रा जानानै दं बेनि सायाव फोरमायगोन। आदसा गिबियावनो आङो प्राइम टाइम निउस लाइभनि फंबाय मोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। दा जोंनि बे 47थि बोसोरारि दुलाराय ब्रह्म धोरोमनि बे जथुमायाव जोङो जोंनि बे कक्लाबारि सापागुरि नैबे ओनसोलाव केसि कलेजनि बे गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि 6, 7, 8 मार्चनि बे सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोङो खुंफुंनो थाम-थिम खालामगासिनो दङ। दा बेवहाय जोंहा मोन 19टा डिपार्टमेन्ट जोङो साब कमिटि दालाय आफाद दानानै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ बे 19 दालाय आफादा गावबा गाव गावनि खामानियाव गोसो मोदोम होनानै खामानि मावगासिनो थानायखौ जों नुदों। बेनिफ्राय गाबोननिफ्रायनो जोंनि बे जथुमाया जिथुके हाबाफारिया फुंनिफ्रायनो दङ। दा बेखायनो दिनैनि गेजेरावनो गासै जों मावनांगौ खामानि मोनफ्रोम डिपार्टमेन्टनि बे हाबाफारि खामानि मावनाया दा सोलिगासिनो दङ। दा सान हाबनायनि सिगाङावनो बे गासैबो मावफुंजाजोबगोन होननानै जों सानदों आरो। माबायदि बाहागोआनो खावलायगोन जोङो सेन्ट्रेलनिफ्राय जों मोनथिनाय बायदिब्ला बेवहाय 2600 भक्त आइ बाबामोन बेवहाय नुजाथि फैगोन, बाहागो लाफैगोन। बेखौ बिथांमोना जोंनि सेन्ट्रेल कमिटिया जोंनो बेखौ मिथिहोदों। दा बे हिसाबै जोङो नैबे पेन्डेलनि सा खोला सोनाबथिं मोनथाम साइडजों जोङो एकमडेसननि थाखाय थाग्रा बादा, बे थाग्रा बादाखौ जों खालामनाय जादों। बेजों लोगोसे आरो जोंनि बे डिग्री कलेज आरोबाव जुनियर कलेजाव बेयावबो जों माने दोननायनि बेबस्था खालामनाय जादों। बेनिफ्राय बे साथिंजाय ओंखाम जानायनि थाखाय सानजाथिंजाय बेयाव मार्केट सेट जागोन। मेन पेन्डेल